दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड'आ जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव मोजां खबरा बेनो BTC गोदान साख्रि रिलिज खालामबावबाय अफिसियेल नटिस बेनो जाबाय फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डआव नाथाय पस्टआ ओरैबायदि खम ओरैबायदि हाई कम्पिटिशन जागोन नोंथांमोना मिथिखाबाय बेनो जाहैबाय ग्रेड 3 नोंथांमोननि साख्रि अके दा बिनि पर्टेला एसे आपग्रेड जादों दा नोंथांमोना डिसप्लेआव बेबायदि खारनाय नुगासिनो दङ ना डेट मिन्स मा CSB आ आपग्रेड खालामबाय अके देन बेनिफ्राय आसा खालामदों ग्रेड 3 ग्रेड 4 खौ बयबो मेक्सिमाम इउथ्सआनो रिजाल्टखौ मोननो हास्थायदों मानोना जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन दानि जेब्ला एप्लाइ खालामनाय दा जिथु खालामगोन ना थिग बेबादिनो एग्जाम फिस 150 एबा 100 बेबादि दाननांदोंमोन नङा होमबा IPO दाननांदोंमोन बेनिफ्राय गोबां खस्थ' मस्थ' एग्जाम फिस होनानै एप्लाइ खालामनानै एग्जाम होदोंमोन नाथाय रिजाल्टखौ दासिमबो BTC सरकारा ग्रेड 3 ग्रेड 4 खौ होना होआखै एबा होनो हायासै दा बेखौनो गोबां इउथ्सआ दुखु मोननाय फोरमायदों प्लास टेट केन्डिडेट्स एथ' खस्थ' डकुमेन्टस भेरिफिकेसन डाबल खालामबाय नाथाय दासिमबो टेटनि रिजाल्टआबो गैया आरो बेखौ गोबांथार इउथ्सफोरा जिनोखि केन्डिडेट्स इलेक्शननि सिगां मोननो लुबैदों आरो गभर्नमेन्टखौ रिक्वेस्ट खालामगासिनो दङ दा दिनै एसि मिटिं जादोंमोन बेयाव माबादि सावरायखो बिनि सायाव आपडेट फैथ'वाखै जेब्लानो आपडेट फैयो माबाफोर थांखि लाबाय नामा बिनि सायाव नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव भिडिअ मोननो हागोन दा जियानो जा आसा खालामो जाहाथे BTC सरकारा एबा CSB आ नैबे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौ जाहाथे रिलिज खालामनो होयो मानोना केन्सेल थांनाय लोगो लोगो गोबां लस जायो जोंनि इउथ्सनि बैसो फरायनाय गासैबो खरसाफोरा लस जायो आरो लोगोसे ग्रेड 4 केन्सेल खालामनायनि मिनिङानो गैया मानोना ग्रेड 4 आ दासिमबो रिजाल्टआनो ओंखाराखै नालाय अनलि बाय बार्थ जादोंमोन बिनि प्रसेसा बेल'खा अब्ला बिनि रिजाल्टखौ होनो हायो जायनाखि जेनुवेन जायनाखि एक्सेलेन्ट मारिदोंमोन बिथांमोननो साख्रि होनायाव गभर्नमेन्टआ जेबो लस गैया दा जियानो जा बेखौनो बयबो मोननो हास्थायगासिनो दङ बेनिफ्राय HS लेभेलनि जेनोखि HS लेभेलनि साख्रि बेबो एग्जाम जाखाबाय बेनो जाहैबाय बड'लेण्ड इउनिभारसिटि एग्जाम कन्डाक्ट खालामनाय बिनि फाइनाल रिजाल्ट ओंखाराखै बेखायनो फाइनाल रिजाल्ट ओंखारागारा बेखौबो इलिगेल बुंनो हाद्राया डाइरेक्ट स' जेब्ला फाइनालि ओंखारो अब्लासो माखासे बाथ्राखौ बुंनो हायो दा बेखायनो HS लेभेलनि एग्जाम होग्राफ्राबो माने ग्रेड 3 लेभेलाव टेक्निकेल आरो नन टेक्निकेलाव रिजाल्टखौ गोबां नेगासिनो गभर्नमेन्टखौ दा बयबो आसा खालामदों जे गोदान सरकारा जाहाथे रिजाल्टखौ होयो होननानै आरो फोथायदों देन बेनिफ्राय फैबाय दाना BTC सरकारनि गोदान साख्रि बेनो जाबाय लिंकआबो एक्टिभ जाबाय बेनो जाबाय फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डआव आरो बिनि पस्टआ ओरैबायदि लिमिटेड अनलि 157 पस्ट मानोना थांनाय बाराव 414 पस्टआव थांखाबाय नालाय दा गोदान पस्टआ दंबावो बिनिखायनो 157 पस्टखौ बिथांमोना रिलिज खालामना होबाय दा एप्लाइ खालामबा नोंथांमोना मबाइलाव खालामनो हायो टेनसन गैया जास्ट क्लिक हियाराव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नेक्स्ट प्रसेसआव जोङो थांनो हायो दा बेखायनो जों क्लिक खालामबाय बेनिफ्राय नोंथांमोना फैनाय लोगो लोगो बेनो जाहैबाय फार्स्टआव नोंनि एक्टिभ थानाय फन नाम्बारखौ होनांगोन प्लास मेल ID खौ होनांगोन I एग्रियाव होनानै नोंथांमोना मा खालामनांगोन बेनो जाबाय जोंहा मोनसे अपसन मोनो बेनो जाबाय नेक्स्ट बेयाव क्लिक खालामबाथाय नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना थांनो हायो दा जों बिदिब्ला नेक्स्ट लेभेलाव थांनोसै दानिया नोंथांमोना नेक्स्ट होनाय लोगो लोगो नोंनाव मेल ID आव OTP थांगोन OTP खौ बेबायदि होनानै नोंथांमोना I एग्रि होनानै मा खालामनांगोन साबमिट OTP होनाय लोगो लोगो बियो साबमिट जागोन आरो नोंथांमोना रेजिस्टार जागोन आरो बेबायदि जानाय लोगो लोगो नोंथांमोना मा आरो बेबायदि जानाय लोगो लोगो नोंथांमोना मोनगोन डिपार्टमेन्टखौ बावहाय डाइरेक्ट फरेस्ट डिपार्टमेन्ट ओंखारखागोन देन बेनिफ्राय पोस्ट एप्लाइं फर मा पोस्टआव नोंथाङा एप्लाइ खालामनो सानदों बेनो जाबाय गार्ड मोनसे ओंखारगोन बेनिफ्राय नोंथांमोननि ग्रेड 1 ओंखारगोन अके दा बावहाय वान टाइमावहाय मोननै पोस्ट सेलेक्ट खालामनो हायाखै अनलि सिंगल पोस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एप्लिकेन्ट नामखौ नोंनि नामखौ होदो बेनिफ्राय फन नाम्बारा थाखागोन मेल ID आबो नोंना थाखागोन आरो अके दा नै नोंथांमोना बावहाय सेलेक्ट खालामबा बेबायदि टाइपनि मोनगोन आरो आं बेखौ माने खोन्थाबाय नै बेनो जाहैबाय फरेस्ट नङाबा फरेस्टार ग्रेड 1 नङाबा गार्डआव नोंथांमोना एनि वान अपसनावल' सेलेक्ट खालामनो हायो एनि वान अपसनल' खनसेनो बोथ साइड एप्लाइ खालामनो हानाय नङा अके बे माने बे टाइपनि अपसनखौ जोङो मोनो आरो जेब्लानाखि पर्टेलाव नोंथांमोना थांगोन देन बेनिफ्राय नोंथांमोननि कमिउनिटिखौ होदो बर' कसारि होबानो जाबाय बावहाय आरो जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो नोंथांमोना मेल फिमेलखौ देन बेनिफ्राय फादार्स नेम बा नोंथांमोननि हाबा जादोंबा एक्सुवेलि नोंथांमोना जुदि हिन्जावफोरा हाबा जादोंबा हासबेन्ड नाम दंबा होबानो जाबाय सार्टिफिकेटआव जि दं आरो हौवाफोरा फादार्स नेमखौ होदो बेनिफ्राय कास्टखौ ST आव सेलेक्ट खालामदो डाइरेक्ट ST गैया ST ओंखारगोन बेनिफ्राय प्रेजेन्ट अकुपेसन माबाफोर दङबा नोंथांमोना होबानो जाबाय गैयाबा नो ओंखारगोन बावहाय फिजिकेलि हेन्डिकेप बा येस गैयाबा नो होदो बेनिफ्राय मेरिट आनमेरिटखौ नोंथांमोना होबानो जाबाय बार्डेखौ बावहाय सेलेक्ट खालामदो देन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ कम्पालसरि बावहाय नाङा अके एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबाबो बावहाय नोंथांमोना एक्सेप्ट जायो दा नै एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ अपसनेल बेखौ होबाबो जेबो प्रब्लेम गैया देन बेनिफ्राय नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नेक्स्ट पेजआव थांनो हागोन दानिया जों नेक्स्ट होनाय लोगो लोगो स्टेटआ डाइरेक्ट आसाम फैखाबाय नोंथांमोना मोनदों डिस्ट्रिक्ट बावहाय सेलेक्ट खालामनांगोन दा जों बावहाय डाइरेक्ट
बावहाय मा मोनगोन बेनो जाबाय क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरि देन बेनिफ्राय जों उदालगुरि होबाय देन बेनिफ्राय नोंथांमोना नै बावहाय मोनसे नुदों जुदि सोरबाफोर बेनि दङबा अके बेखौ येस होबानो जाबाय नोंथांमोना अके नोंथांमोना येस होबानो जाबाय जुदि जोंना उदालगुरि खाबा एबा जों BTC नि खामोनब्ला बेखौ नाङा देन बेनिफ्राय बावहाय मोनदोंनै नोंथांमोननि गामिनि नामखौ होदो भिलेज नामखौ वार्ड नं बा लेन्ड जिखुनु जाया बावहाय नोंथांमोना होनो हागोन बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय देन बेनिफ्राय पस्ट अफिस थाबाय बेनिफ्राय पिन नाम्बारखौ होनानै नोंथांमोना नेक्स्टआव थांनो हागोन अके दाना फैबाय नोंथांमोननि क्वालिफिकेसन दा बावनाय दिनै आं खालामदोंमोन फरेस्टार ग्रेड 1 आव थांनाय बाराव फरेस्टार ग्रेड 1 आव डिसक्वालिफाइड जादोंमोन एबार फिन खनसेबाव ट्राइ खालामबावसै नायथारबावसै बेनो जाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रि दा नोंथांमोना डिग्रिनिखौ बावहाय डाइरेक्ट फैगोन अट'मेटिक देन बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव साबजेक्ट्स तो साबजेक्ट नोंथांमोना मा साबजेक्ट दंमोन बेखौ होबानो जाबाय आरो सोरबाफोर जुदि मेजर दङबा डाइरेक्ट मेजरखौ मेनसन खालामना हो बर्डखौ होदो गुवाहाटी इउनिभार्सिटि बा क'क्राझार बा बड'लेण्ड जियानो दं पार्सेन्टखौ होदो बेखौ होदो देन बेनिफ्राय इयार अफ पासिं माब्ला पास जादोंमोन बेखौ होदो डिभिजनखौ फार्स्ट सेकेन्ड थार्ड बेखौ नोंथांमोना होदो एन्ड जुदि दंबावोबा फरायनाया नोंथांमोना एड मराव लांबानो जागोन आरो अके देन बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना क्लिक खालामना होदो दा जोङो नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो मा मोनखो नायदो नोंथांमोननि पासपर्ट फट' नोंथांमोननि फट'आ बेखौ सेलेक्ट खालामनानै GPG फाइलाव आपल'ड खालामनांगोन सिगनेचाराबो नोंथांमोना GPG फाइलाव सिगनेचाराबो नोंथांमोना साबमिट खालामनांगोन देन बेनिफ्राय नोंथांमोना 100 KB सिम मेक्सिमाम होनो हागोन आरो जायखिजाया 20 KB निफ्राय बेखौहाय नोंथांमोना गोरोबनानै होबानो जाबाय आरो अके जाहाथे आपल'ड जायो ब्लार खालामनाङा बेनिफ्राय बैसोनि सार्टिफिकेट नोंथांमोना एक्चुअलि बेखौ मा खालामनांगोन PDF फाइलसो आपल'ड खालामनांगोन गासैबो डकुमेन्ट्सआ SD देन नोंथांमोननि एज प्रुफ बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट बेखौहाय नोंथांमोना PDF खालामनांगोन मेक्सिमाम 1 MB सिम खालामनांगोन नाथाय हमना ला 300 एबा 400 नोंथांमोना KB सिम होबानो जाबाय बांद्राय होयोबा माने एसे डाटा बारा जायो नालाय जाहाथे जास्ट ब्लार जायाबानो जाबाय आरो अके देन बेनिफ्राय डिग्रिनिखौ नोंथांमोना होनांगोन अके डिग्रिनिखौ बाव होनांगोन देन बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना थांनांगोन दे दा जोङो बावहाय स्केन खालामजोब्बाय गासैखौबो PDF खालामबाय जुदि नायनो गोसोबा नैबे नोंथांमोना प्रिभिउ दङना बेयाव सेलेक्ट खालामबा नोङो मा डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामदों बेखौ नुफिनजोबगोन आरो दा आं रेन्डमलि खालामबाय आं फाइनाल साबमिट खालामा जास्ट नोंथांमोना डेम' दिन्थिबाय बेनिफ्राय नेक्स्टआव क्लिक खालामबाय देन नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो एप्लिकेसन प्रिभिउ नोंथांमोना नायफिनजोबबानो जाबाय नै नोंनि गासैबो डिटेल्सआ थाजोबगोन आरो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाबाय बेनिफ्राय लास्टआव फाइनाल साबमिट खालामबानो बियो फाइनाल साबमिट जानानै एग्जाम फिसखौ नोंथांमोना दाननांगोन बेनिफ्राय मा खालामनांगोन दानिया नेक्स्टआव जोङो मा नेक्स्टआव क्लिक खालामनांगोन दे देन नेक्स्टआव क्लिक खालामबाय बेनिफ्राय नोंथांमोना आइ एग्रि होनांगोन दे आइ एग्रि होनानै मोनसे अपसन मोनबावदों बेनो जाबाय अपसन मोनबावदों नेक्स्ट अपसन बेयाव क्लिक खालामनांगौ दायो नोंथांमोना नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो बेनो जाबाय एग्जाम फिस बेनो जाबाय 100 नोंथांमोना पेमेन्टखौ खालामनांगोन अके दा नोंथांमोना 100 पेमेन्ट खालामनांगोन बेनो जाबाय प्रसिड टु पे आव लांनाय लोगो लोगो नोंथांमोना पेमेन्ट दाननायनि अपसनखौ मोनगोन दा जोङो माबायदि अपसन मोनो प्रसेसिं जागासिनो दङ नोंथांमोननो आं बाव दिन्थिगोन नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नायबानो जाबाय दा नै नोंथांमोना CSB नाव डाइरेक्ट पेमेन्टआ थांगोन आरो दा नोंथांमोना दसे नेथ'बानो जाबाय रिडाइरेक्ट जागासिनो दङ देन बेनिफ्राय अपसना नोंथांमोना नै फनपे जोंबो नोंथांमोना दाननो हागोन बेनो जाबाय 100 रुपिस आरो फनपे गैयाबा ATM जोंबो दाननो हागोन नेट बेंकिं जोंबो नोंथांमोना दाननो हायो अके दा फनपे आव क्लिक खालामनाय लोगो लोगो बावहाय माखासे QR कड फैगोन नै नोंथांमोना QR कडाव होनाय लोगो लोगोबो डाइरेक्ट स्केन खालामनानै आपल'ड खालामनो हागोन अके दा बेनो फरेस्टारनि A to Z एप्लाइ प्रसेस भिडिअ फरेस्ट गार्डआबो सेम एप्लाइ प्रसेस नोंथांमोना जास्ट पस्टखौल' सेलेक्ट खालामनांगौ अके दा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय पस्टआ खिन्थु जोबोर खम अनलि 157 नोंथांमोना बेखौ मोनथिखाबाय जानांगौ दा जायफ्रा बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नायनानै मोजां मोनबाय लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै लादो